लिरगिरि गौतमनि 6थि बोसोरारि बर' लाइमोन लिरगिरिफोरनि थुनलाइयारि जुथुम अदेबानि 1थि हादर गेजेरारि थुनलाइ जुथुमखौ खुंफुंनाय जादोंमोन। लोगोसेयैनो दिनै जोबथा साननि हाबाफारिया फुंबिलि समनि बिफां फुलि गायजेननाय हाबाफारिजों मेहेरगोनाङै जानानै थाङो आरो बे बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ आलासि महरै बाहागो लाफैनानै मावफुंना होयो बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी बिथाङा। लोगोसेयैनो नेपाल जापाननि सिङाव थानाय हालदिबारि ओनसोलनि गावारि चेयारमेन अफ हालदिबारि रुरेल मिउनिसिपालिटि मासिगिरि रबिन्द्र लेंडन बिथाङा खौरांगिरि आरो रायजोनि गेजेरजों गोबां मेहेरगोनां बाथ्राफोरखौ बुंलाङो। लगा क्योंकि ये बहुत इम्पोर्टेंट भी लगा क्योंकि दोनों और भारत और नेपाल के जो सदियों से नेपाल में भी मेचे लोग रह के आया है तो वो लोग का और इंडिया का दोनों जात के दोनों मेचे लोग का मिलके कल्चरल एक्सचेंज करने के साथ साथ इसमें ट्रेडिशनल जो पहला का बात है न्यू जनरेशन का ये बात पता नहीं है इसलिए अभी ये दोनों मिलके ये प्रोग्राम करके दोनों में एक्शन करके हम लोग भी देखा तो बहुत अच्छा लगा। तो ऐसे भी हम लोग इधर का नेपाल का हल्दीबारी गांव पालिका का लोकल गवर्नमेंट है, लोकल गवर्नमेंट से भी हम लोग ने बहुत कोशिश कर रहा है कि इधर का जितना भी मेचे लोग का वो लोग का भाषा वो लोग का कल्चर वो लोग का जितना भी अपना आइडेंटिटी है वो लोग का बचाने के लिए हम लोग भी लोकल गवर्नमेंट से थोड़ा बजटिंग कर रहा है। तो इधर ये नज़दीक में भी एक स्कूल है उसमें मेचे लैंग्वेज के लिए हमने क्लास भी शुरू किया है। तो मैं आप लोग को भी रिक्वेस्ट करता हूँ थोड़ा समय मिलता है टाइम मिलेगा तो एक बार वो स्कूल भी देखिए तो उसमें थोड़ा बहुत आप लोग का कुछ सजेशन एडवाइस कुछ है तो हम लोग के लिए भी थोड़ा आगे कुछ काम करने के लिए अच्छा होगा। याबो बुंबाय दाखालिबो बुंबाय दायो बेखौनो बुंगोन जे नेपालाव थानाय बर'फ्रा थारैनो बर' रायलायगोन ना रायलाया बेयाव जोङो खोनादोंमोन जे बेयाव सासे टिचार दं मेडाम दङ बिथांखौबो जोङो लोगो हमदों जे बिथाङा माबायदिहाय फोरोङो दा बिनिफ्राय जोङो मिथिबाय जे बिथाङा थाखो 1 सिमल' फोरोंदों बर' रावा अनलि थाखो 1 सिमल' फोरोंजायो। बेखायनो मैया आं पार्सनेलि सानैसो मानसिखौ लानानै जोंनि दैदेनगिरिखौ लानानै मोनसे सावरायदोंमोन जे बेयाव प्राइवेट स्कुल खुलिनो हागोन नामा बेखौ क्लास 5 सिम जुदि खालामनो हायोब्ला आसामनिफ्राय स्पन्सर गैयाब्लाबो बिथांमोना गावसोरनि बेखौ जोङो बिथांमोनजों सावरायनो बिथांमोना दिनै फुङाव बेखौनो आसा खालामदों। थांखिया जाबाय रावखौ फोथांनाय आरो बेजों लोगोसे दिनै जोङो गेवलां मिलनि गेजेरजों दायो गेवलां मिला सोलिगासिनो बे गेवलां मिलाव जोङो नेपाल अरिजिनेलि नेपाल नर्थ वेस्टआ अरिजिनेलि नेपाल बेखौ जों खावलायदों जिहेतु बेयाव थानाय मेचे पिपलफोरा माखासे जेंना जेंसिजों मोगा मोगि जानांनो हागौ बेफोरखौ जुदि सुबिदा मोनोब्लाबो जाहाथे एसे आपग्रेड खालामनायाव सहाय खालामो बिसोरनि कानेक्टिं रडफोरा लामाफोरा जाहाथे मोजां जायो बेफोरखौ जोङो खावलायदों आरो बिसोरनि धोरोम हारिमु रावखौ फोथांनायाव आरो बांसिन इनिसिएटिभ लायो बेखौ जोङो बिथांमोनखौ खावलायदों। এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে। ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেন্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে। আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুম লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে। বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে। 2টা হেলমেট মুক্ত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে। আন এটা ভাল বিকল্প হল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে। আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে।